लोगोफोर बरायबाय नोंथां बयखौबो गोदान भिडिअ दा जों ना हमनो ओंखारलांलायसै आरो दिनैबो ना थांलायसै ना हमनो ज' नायलांदो नै बोराय बुरै जेबो लायाखै आरो ना माबायदि हमगोन जोङो जेबो लायालाफानो नोंथांमोना नायलांबाय थाबा नुगोन डेन्जार हमगोन जोङो नाखौ जेबो लायालाफानो ज' नायलांबाय थादो मुलाया गोलाव गोलाव जाना थाजोब्बाय माथो मुला लाइबो मुलाबो दं माथो बिलाइ जाग्रासो गय जानो गय एन्जरा गय हानख्लायदों अरखावसिगोन बेयो एन्जरा नायदो नै एन्जरा अरखावबाय नै राबाय मोजाङैनो नै मा एन्जर होनना बुंगोन बेखौ गय अरखायग्राया डेन्जार गय जायो बे खाम बायदि जानांगोन ना जाग्रा बुस्थुखौ नायलांबाय थादो ना मोनहैसिगोन आरो जायगाखौ बारा गोबाव गैला ना दाखालिबो आं नोंथांनो खिन्थाखांबाय जायगाखौ ना बे भिडिअ होनाय जायगायावनो हमहैगोन आरो दिनैबो नायलांबाय थाबानो जाबाय ओइ मैदेर नेग्राया मैदेर नेग्रा ओइथिं थ'दो ओइथिं ओरै आं मैदेर नेग्राखौ नायनि एसे दाउ थायोदां नै दाउ खिदों नै गाखोग्राया नै गाखोना नायनो नामाब्रा र' गाखोना नायनो दे बापरे बाप डेन्जार गिलु गोजौथार माथो हागोन ना हायाब्रा गाखोनोलाय बापरे दैखौ हालाब्रा आंबो मोनफैबाय ससे मोनफैनायालाय ओइ इयाव थानानै मैदेर नेयो आरो ना गोजौआव नाहरनोसै मादि नुयो जायगाफोरखौ ना नै बिनिफ्राय ओरै नाहरबोला नुजोबगोन आरो ना गोजौनिफ्राय आराम उन्दुनानै माइथिं ओरै नाहरबा ओरैबो नुगोन मेंलायलायबाय माथो गाखोनायानो ओंखारलांफिनसै माथो खालामबाय थानो बेयावलाय ना बिराद बरिया बार नांदों आरो ना थान्दा इन्टारेस्ट जागोन जबाय थानो बेयाव जिरायबाय थानो ज' थांफिनांसिगोन उपाय गैला नाया सारबायमोननो सारनायालाय
ना आदामोन फंबायमोन सारनायमोन आरो ओमफ्राय मा जाखोनो बान्दो थेनायानो बायबुना होबायनो नाख्लायनो नुहांबायमोन आरो ना स' लस जाबाय आरो ना जेबो खामानियाव होआसै दिनै स' माथो बुंनो दा बेयावनो जिरायना थाबाय आरो आं दसे नै आजिथिंनो नाहरदो एसे नै बोथोराथ' डेन्जारखाना नै बिफां सायाव आरो बेयावनो मा बुस्थु दंबावो आं नोंथांमोननो खिथिनो दे डेन्जार खाटारनाक बुस्थु नै नुबाय मा जिनिस बेयो हा बेयावनो उन्दुफैबाय थायो आरो आफाया हरावहाय मैदेर नेफैयो जोंहा आफाया थायो आरोना बेयाव मैदेरखौ नेनो थ' लोगोफोर जों भिडिअखौ गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नोंथांमोनहा बोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खोन्थाहरदो लोगोसे चेनेल गोदानबा साबसक्राइब लाइक खालामनो दाबाव लोगोसे शेयार खालामनो दाबाव थ' जों आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन ना लोगोफोर थ' दिनै भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै बाजैमोना जोंहा हिन्जावमोना थांग्रोजोब्बाय आरो ना आं हाथिनि सिबियाव दा थ' आंबो थांसै भिडिअखौ जों बेसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर साबसक्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव थ' बाय